आरोबाव दावहा जानाय नंला। डनाल्ड ट्राम्पआ देरहानायनि उनाव गिबि बिबुंथियाव इजराइल आरो इउक्रेननि सायाव मोनसे गिदिर इसारा होदों। आमेरिकायाव हादरगिरि बिसायख'थिनि फिथाइया फ्राय रोखा जाबाय। बारग' हादरगिरि डनाल्ड ट्राम्पआ फिन खेबसेबाव व्हाइट हाउसनि बस जानो थांगासिनो दङ। फिथाइफोरा रोखा जानायनि उनाव डनाल्ड ट्राम्पआ गावनि बिबुंथियाव गोबां गिदिर खौरां होदोंमोन। बिथाङा मुलुगाव सोलिबाय थानाय दावहाफोरनि बागैबो मोनसे गिदिर इसारा होदों। आमेरिकानि बारग' हादरगिरि डनाल्ड ट्राम्पआ बुधबाराव हादरनि जारिमिनाव बयनिख्रुइबो देरसिन राजखान्थियारियाव फैफिनदोंमोन, जाय व्हाइट हाउसनि बादायलायनायाव देरहानायनि फारसे दावगालांदोंमोन। बिथाङा बिसायख'थियाव गावनि डेम'क्रेटिक बादायगिरि कमला हेरिसखौ फेजेनदोंमोन। डनाल्ड ट्राम्पआ फ्लरिडानि वेस्ट पाम बीचआव गावनि बिबुंथियाव बुंदोंमोन जे बियो आमेरिकानि सनानि मुगा जागोन। डनाल्ड ट्राम्पआ इजराइल आरो इउक्रेन दावहा जानायनि फारसे इसारा होनानै बुंदोंमोन दि आं दावहाखौ होबथानो थांगासिनो दङ। इजराइल आरो इउक्रेननि गेजेराव आरोबाव दावहा जानाय नंलिया। डनाल्ड ट्राम्पआ आमेरिकानि रौनियाफोरनि सोमोन्दै बुंदों दि जों जोंनि रौनियाफोरखौ गोख्रोंसिन खालामगोन आरो दावहाखौ फोजोबगोन। बिथाङा बुंबावदोंमोन दि आं हादरगिरि जानाय समाव मुलुगाव जेबो गिदिर दावहा जायाखैमोन। बिथाङा बिसायख'थिनि सिगां बुंदोंमोन दि जुदि आं हादरगिरि जायोमोनब्ला दावहाया माब्लाबाबो जानाय नङामोन। हामास आरो इजराइलनि सोमोन्दै बिथाङा बुंबावदोंमोन दि जुदि आं हादरगिरिनि बिबानाव थायोमोनब्ला थांनाय बोसोरनि 7 अक्ट'बरनि बायदि थासारिया सोमजिनाय नङामोन। आरोबाव दावहा जानाय नंला। डनाल्ड ट्राम्पआ देरहानायनि उनाव गिबि बिबुंथियाव इजराइल आरो इउक्रेननि सायाव मोनसे गिदिर इसारा होदों। आमेरिकायाव हादरगिरि बिसायख'थिनि फिथाइया फ्राय रोखा जाबाय। बारग' हादरगिरि डनाल्ड ट्राम्पआ फिन खेबसेबाव व्हाइट हाउसनि बस जानो थांगासिनो दङ। फिथाइफोरा रोखा जानायनि उनाव डनाल्ड ट्राम्पआ गावनि बिबुंथियाव गोबां गिदिर खौरां होदोंमोन। बिथाङा मुलुगाव सोलिबाय थानाय दावहाफोरनि बागैबो मोनसे गिदिर इसारा होदों। आमेरिकानि बारग' हादरगिरि डनाल्ड ट्राम्पआ बुधबाराव हादरनि जारिमिनाव बयनिख्रुइबो देरसिन राजखान्थियारियाव फैफिनदोंमोन, जाय व्हाइट हाउसनि बादायलायनायाव देरहानायनि फारसे दावगालांदोंमोन। बिथाङा बिसायख'थियाव गावनि डेम'क्रेटिक बादायगिरि कमला हेरिसखौ फेजेनदोंमोन। डनाल्ड ट्राम्पआ फ्लरिडानि वेस्ट पाम बीचआव गावनि बिबुंथियाव बुंदोंमोन जे बियो आमेरिकानि सनानि मुगा जागोन। डनाल्ड ट्राम्पआ इजराइल आरो इउक्रेन दावहा जानायनि फारसे इसारा होनानै बुंदोंमोन दि आं दावहाखौ होबथानो थांगासिनो दङ। इजराइल आरो इउक्रेननि गेजेराव आरोबाव दावहा जानाय नंलिया। डनाल्ड ट्राम्पआ आमेरिकानि रौनियाफोरनि सोमोन्दै बुंदों दि जों जोंनि रौनियाफोरखौ गोख्रोंसिन खालामगोन आरो दावहाखौ फोजोबगोन। बिथाङा बुंबावदोंमोन दि आं हादरगिरि जानाय समाव मुलुगाव जेबो गिदिर दावहा जायाखैमोन। बिथाङा बिसायख'थिनि सिगां बुंदोंमोन दि जुदि आं हादरगिरि जायोमोनब्ला दावहाया माब्लाबाबो जानाय नङामोन। हामास आरो इजराइलनि सोमोन्दै बिथाङा बुंबावदोंमोन दि जुदि आं हादरगिरिनि बिबानाव थायोमोनब्ला थांनाय बोसोरनि 7 अक्ट'बरनि बायदि थासारिया सोमजिनाय नङामोन।